बबेनि आरो आइथाबारिनि गासिबो बाक्सायाव गोजा बेमारा उदालगुरिनि नगाव मियानो फैबाय दासिम दैखौनो मोनाखै मोनगोन आब'मोना बबेनिफ्राय फैदो फार्स्ट टाइम फैदो ना आं माने खनब्रै जाबाय हामजोब्बाय बेमारा हामबाय नों जेनेबा फंबायनि इउटुबाव नायबाय थायो थेंक इउ फार्स्टआवनो आंखौ रौतानि आयु नोंसोर गासैबो रौतानि फार्स्ट टाइम फैदो दिनैसो दे मोजां जाथों नायो थेंक इउ गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम गासैनिसिमबो गोदान बोसोरनि खुलुमनायखौ जासिहरबाय दिनै आङो अन्थाइनि दै लांनो फैदों चिराङाव मानो होनोब्ला आं चिराङावनो दंखायोमोन आरो आंनो दिनै कमेन्ट बक्सआव कमेन्ट नांगौ मानो होनोब्ला आं माने शक जाफैदों बेवहाय फैनानै अन्थाइनि दै लांनो थाखाय बेथ' बास गारिफोरखौ नायनो हागोन बलेर' माने फिसा गारिया खम हा आं नोंसोरनो देखायगासिनो दङ सोर फोथायो आरो सोर फोथाया बेजों जेबो माबा गैया नाथाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट दादा अलपमान কৈ দিয়কচোন আজি মানুহ কিমান আহিছে ইয়াতে আজি বহুত কম মানুহ একেই মানে জানুৱাৰীৰ কাৰণে কেইদিন বন্ধ আছিল বন্ধ থাকাৰ কাৰণে মানুহ অলপ আজি কম আপুনি ক'ৰ পৰা আহিছে মই বাক্সা শালবাৰীৰ পৰা ময়ো শালবাৰীৰ ওচৰতে হয় আচৰিত আৰু ন মানে সদায় আপুনি মানে গাড়ী চলাই কিনে সদায় আহি থাকে মই আহি আছো প্ৰায় আৰু বহুত গাড়ী আহে ইয়াত জাগাই নাপায় গাড়ীটো আগত আছে फै माने गारिया सिगाङाव दङ आं देखायगासिनो दङ बे आङो स्टार्टिं भिडिअखौसो स्टार्ट खालामदों आसरित मोनदों आरो शक मोनदों माने बास लालायनानै फैदों एक्चुअली मा मार सोरनिबा बेमारा माने बे अन्थाइनि दै लोंनानै हाममारदों आं बुंनो हानाय नङा सोर अन्थाइनि दै लोंनानै हाममारदों मानि थाखाय एसेबां बास लानानै फैदों आरो बेजों माने टटेलि गारियानो गोजाना बेनिफ्राय आरो खम होनना बुंदों बै मेन लामासिम मोनहैनो गारिया अब्लाथ' बेवहाय बुंनो हानाय जेबो माबा गैया नायनि सोंनानै लानि बेनिफ्राय गासैबो गारिखौनो नुजोबगोन आरो गारिया फिसा गारि गैया जा गिदिर गारि दंफैयो माने नाय बलेर' आरो बलेर'खौथ' एसेबां भारा लाबनाय नङा मेक्सिमाम गावबा गावनि जागोन बलेर' नायनो हागोन गारिखौ उइंगार आयु मानि खाथावना माने ओरैबायदि गिदिर कार शक जाफैदों आं दिनै नाय बेफोरखौ फिसा गारियानो गैया आंनियानो फिसासिन बयनिख्रुइबो 800बो गैबा बलेर' आयु आसरित मोनबाय आं आरो बेजों देखाय देखायबाय था बेयाव नायब माने गोजाननिफ्राय भारा लानानै फैदों इयाव फैदो र' नायनानो स्कर्पिअ नाय बेखौ नाय आसरित माने ओरैबायदि दा बबेबा माबानि हे भगबान नोंबो अन्थाइनि लाबोदो बेखौ भिडिअ ला बेखौ भिडिअ होथारनांगोन बे मा खबर दा मोजां ना मोजां आं चिराव दंफैखायोमोन बे भिडिअ बानायनो फैदों आङो माबायदि हाबनो होननानै शक जादों आं बिराद मोजां फैनानैबो मोजां मोनदों अके नों थांसै दोंफै आं फैफिनगोन दे होमबा आदा दे आयौ आंनि जोखोम फिल्माव दाखुलिदारमोन जों खाथिनिनो दिनै बेयावसो लोगो मोनफैदो गारिफोरखौ नायलाय गिदिर गारि आं मालाबा सानाखैमोन बेफोरबायदि फैयो होननानै गासैबो बलेर' आयु माने मेक्सिमाम बलेर'आनो बांसिन गासै माने बेजोंबो बलेर'नो खुनु खम गैया माने आं कल खालामनाया गोदान बोसोरनि दे जायो दे जिरायना ओरै हाबहैनोसै नामा आब' मादैमोना बबेनि माजबादनि बेनिफ्राय मैया फैदो ट्रेनाव फैदो बेनिफ्राय नोंसोरो अन्थाइनि दै मोनबाय बे दानसो ओंखाम जागोन ओंखाम जानानै माजबाद माजों थांगोन नोंसोर दा ट्रेनजों
नोंसोरबो माजबादनि ट्रेन नोंसोर ट्रेनजों फैजोबदो दिखियाजुलिनि पाटासिनि नुला ओमफ्राय सिंफोरा साबाय थायो मेगन नुला ओमफ्राय सिं सायो ओमफ्राय मोजां मोनद' दै लोंना अपारेसन खालामबाय होमबाबो एसे नुवा आरो नुवा बेथ' पुरा नुयो आगोलनि एसेबां खस्थ' फैदो नोङो मेगन मोजां लां दे ट्रेनाव बुरै मानसि दे ट्रेनफोराव बाहेरफोराव ओंखारनो होना दे मोजां थिखांनानै लां दे जेबो नङा होमबा दै मोनबाय आरोना नोंसोरो माने दिनै बेसेबांसो मानसि फैदो बायदि ओरैनो 1200 ओंखामबो जादो बेनि जायो ओंखाम गासैयावबो ओंखाम मोनजोबो गासिबो बेफोराव माने जानाय लोंनाय साहा दखान फिथा अख्लें मोजां मोजां माथो न'नि मोजां बाजारबो जाबाय आरो ने हासोमलि मोजां आब'मोना बबेनिफ्राय जोङो भगतपारानिफ्राय फैदों भगतपारानिफ्राय आयो उदालगुरि सानैबो माजों फैदो गारिजों फैदों गारिजों फैबाय थाखायो ना दासो फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम फैदों मादारा फैदों सिगां जाय खेबसे फैदो बे फैबायानो दं आरोना ना अट' लानो बाबा मिथियो नंगौ नोंसोरनि भगत औ नोंसोरनि आयो बानेश्वर बांलारनि बिसि अ एक्स आर्मि थारुनफोरा मा दामलै आब' थारुना थारुना मा दाम 30 थाखा किल' सिबिना मा दाम सिबिना केजि 130 बेखौ लांगोन आं दा बेफोरबायदि नेनानै दं आरोना 2 घन्टा नांबावगोन ना आदा बबेनिफ्राय फैदो जोङो माबा बाक्सानिफ्राय फैदो बाक्सानि आंनि न' खाथिनिसो माथो बरमा बरमासोनि नङा होमबा जेराव थाङो बरमानि लोगो मोनो दिखियाजुलिनिबो फैदों नालाय आदाया बबेनि बाक्सानिनो गासैबो आब'मोना मादैमोना बबेनि बाक्सा माथो आंनि गामिनि गोजा बेमारालाय बाक्सायावसो बारा नामा हा जोंनि बाक्सा बरमायाव बारा नामा जानाया बारा ना बाक्सानिखौनो बांसिन मोनगोन नामा आं सोंबा हा नोंसोरबा माथो बबेनि जोंना भगतपारानि अके उदालगुरि नोंसोर बबेनि भगतपारानि आयु बासजों फैनाया भगतपारानियानो नामा अ मादैया बबेनि बबेनिफ्राय फैदो खारायमुरा आयु जोंनि गोजा माथो सब बरमा बेवहाय जायखौ सोंदो जोंनि आंनि जायगानि गोजा बरमा सोंथ'ला आं बाक्सानियानो बारा खुलुमबाय गोदान बोसोरनि बबेनि आदाया आइथाबारिनि गासैबो बाक्सायाव गोजा बेमारा बाक्सायावनो बुरजासिन नामा ना मादैमोना बबेनि नोंसोरबोथ' बरमानि उदालगुरिनि माने बाक्सा आरो उदालगुरि आं दिनै सब सोंजोबमारगोन आं बबेनि बांसिन मा फैनानै आंखौ डाइरेक्ट हाबलांदों नगाव मियानो फैबाय दासिम दैखौनो मोनाखै मोनगोन माने एथाससिमसोआलासै मोनगोननो आं सोंदोंमोन नुबाय थादोंना नगावनिफ्राय नोंसोरो माजों फैदो गारि लाना फैदो जमा फैदो बुरजा गंथामानो दिनै फार्स्ट टाइम फैदो फार्स्ट फैनायफोरनो फार्स्ट होनो मोना माने बेमार जाबाय दं डक्टरजों नायजादो डक्टरजों हामाखै बेफोरबायदि आंथ' जेबो बुंनो हाला बेनि सायाव बै सानासो मिथिगौ भगबाना औ नोंसोरबो बबेनि मादैमोना नलबारिनिफ्राय फैदों बेबो आंनि जायगानि गोजाननिफ्राय फैदों जोङो दा नै लाइनाव थानानै मोनगोन धैर्य नांगोन ना एसे थां लासै मोनगोन धैर्य जाना 9थाल'सो जादों 9थाल'सो जादों मोनगोन न'आवसो थांगोन
न'आवसो थांगोन लांनानै दे जेबो नङा जेबो नङा जेबो नङा नों फैना थाफैदो दे दे मोनगोन दे मोनगोन मोनजोबगोननो दे थांथो दे गोबां दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बेफोरबायदि दंफैयो आं दिनै शक जादों दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन नोंसोरो बेफोरबायदि भगबाननि अननायाव अन्थाइनि दैजों हामोब्लाथ' जोबोर मोजां बेफोरबायदि माने भुगिनानै दङ बेमाराव जोंनि बर' सुबुंफोरा आरो फोथायनानै माने बे दैखौ लोंनो थाखाय फैदों दाब दाब जायगानिफ्राय आं बेखौनो सानो आरोना भगबाननि अननायाव जाहाथे मोजां जायो एसेबां खस्थ' भुगिनानै दिनै लाइन नांनानै दंफैयो एसेबां बुरजा मानसिनि माने गय जरा फाथै जरा होनानै गावबा गाव जाहोनो गोसो बेफोरबायदि होनानै बेवहाय माने औ बेफोरबायदि खुलुमो आरोना गावबा गाव फोथायनानै भगबानखौ फोथायनानै बा इसोरखौ फोथायनानै आब'मोना बबेनिफ्राय फैदो जों जाहैबाय उदालगुरिनिफ्राय फैदों उदालगुरि मा गामि उदालगुरि हरिसिंगा थांबाय थायो आं समाव दाख्लैबो थांदों हरिसिंगायाव निपुन एयारफर्सआव मावो ना बिसिनाव थांदों नै जुथाखौ बे लाबोदों नोंसोरबो उदालगुरि मा बेमार जादों सेर'जोन माजों विंगारजों फार्स्ट टाइम फैदो ना आं माने खनब्रै जाबाय हामजोब्बाय बेमारा हामबाय होमबाथ' आंबो लोंनांगोन जा मोजां मोनदोंना ओंखायनो फैफिनबावदों आरो एसे मोजां मोनमारदों लोंनानै माने आंहा ल' प्रेसार दंमोन खर' गिदिङो आरो बिथिं सिं सायोमोन उदै सायोमोन आरो जेनेबा गासिबो मोजां जाबाय आरो बर्थमान सिं सानाय ल' प्रेसार बेफोरखौ नों मोजां मोनजोब्बाय मोजां मोनजोब्बाय बिदि आरो मोजां मोननानै आरो फैबावबाय बिदाय लानो होनना नोंसोरबो फैबाय थादो ना दासो फार्स्ट टाइम दिनैसो अब्लाथ' बेनिया हामदोंबाथ' नोंसिनियाबो हामगोन आंनाबो हामगोन नोंनाबो हामजोब्बाय माने फोथायनायसो खोथा ना फोथायनानै लोंबानो हामदों हामदों आं फोथायखादों एसेबां मानसिया ओरैनो फैया मायबा मोनसे जों जेनेबा फंबायनि इउटुबाव नायबाय थायो थेंक इउ फार्स्टआवनो आंखौ रायदावनायनि थाखाय थेंक इउ मानो होनबा रायदावदो दे आंखौ बेखौनो आं जोबोद मोजां मोनो दे नायो ना नायमारथारो ना मानो होनोब्ला आंनि भिडिअखौ हिनजावफोरा खमथार नायो आं नोंसोरनो खोन्थानोसै 100आव 27%ल' हिनजावफोरा नायो अब्ला बेनिबो नोंसोर साफा आरो ना 27%आव अब्ला नोंसोरबो दङ आरो ना माने आंनि भिडिअखौ हौवाफोरा बांसिन नायो 73% हौवाफोर नायो माने जोंना इउटुबाव ओंखारजोबो नायोना 73% नोंसोरबो दिनै आंनि साफा भिडिअ नायगिरि थेंक इउ जागोन मोजां जाथों गोदान बोसोरा गासैनियाबो थेंक इउ लोगो मोनबावथोंलै सार नोंखौ थेंक इउ आंखौ रायदावनायनि थाखाय बिराद जेनुइन मानसि होननानै जों बिसास खालामो आरो जेरावखि थाङा इदिनो बिसास खालामो आरो सार थेंक इउ सार बेखिनि बाथ्राखौ बुंनायनि थाखाय लोगो मोनबाय थायो थेंक इउ सार रोंबाय बिजनेस खालामनो रोंनांगौ बिदिनो जानांगौ मावनो रोंनांगौ ओइ नानाया नै माबासो 1 घन्टासो गांसे नायै बायदि मोनदों आं सिख्लाखौ जिरायनासो नाबोयो जा आजादि नै समायनाथार सुन्दुरिथार मानसियाबो मेन दैनि थाखाय जायो मानसिफोरा मोजां दैया मोजां ना नोंसिना बे चिराङानो ना आब'मोना बबेनि बेग बायै बबेनि माने जोङो माबानि बिसनाथ सारियालि बिश्वनाथ सारियालिनिफ्राय मोनबाय दै मोनबाय औ मोनबाय हर थानानै मैया थांदों बिश्वनाथनिफ्राय माजों फैदों नोंसोर ट्रेनजों फार्स्ट टाइम फैदो ना फार्स्ट टाइम फैदो ना सेकेन्ड टाइमबो फैबावलायबाय
मोजां मोनदो नोंनि साबसिबार थेंक इउ फट' लानि सानसे दे बिश्वनाथ सारियालिनिफ्राय ना दे थां मोजाङै थांदो ट्रेनजों फैदो होनदों ना औ मोजाङै थांदो गासैबो दे एसेबां गोजाननि दे रामबा दे वा बिश्वनाथ आङो उदालगुरि रौतानि आयौ नोंसोर गासैबो रौतानि फार्स्ट टाइम फैदो फार्स्ट टाइम दिनैसो दे मोजां नायो जाथों जोङो नायो थेंक इउ र आरो आंनि बिनानावबो नायो फिसाजोआबो नायबाय थायो सिख्लाफोरखौ सोंहैबावनि आं बबेनि बिमा गोजा बबेनिफ्राय फैदो कालाइगाव गासैबो उदालगुरिनि गोजा बिसोर उदालगुरिनि जायो जों कालाइगाव कालाइगावआबो उदालगुरि मा बेमार जादों जेनेबा बेलेगखौ हामनाय नुनायखाय फैदों आरो हामगोन नामा होननानै फैदों आरो थिगानो मोजां मोजांनि बाथ्रा दैलाङो मुसलपुरनिफ्राय आंनि न' खाथिनि मुसलपुरनिफ्राय मुसलपुरनि फंबायनिया अबे गामिनि आं बागानपारानिमोनलै मुसलपुर सेरावनो नारेंगुरि बायना हरदो फंबाय दे दायो नारेंगुरि बबाव नुलायखो नारेंगुरि बायनायखौलाय आयौ नारेंगुरि 80 था 90 था जादोंलै जागोन माबा भिडिअखौ नायबाय थायो दे हामगोन जोंनियाबो हामगोन गासिनियाबो हामदोबा जोंनियाबो हामगोन ना सब हामगोन मोजां भगबानखौ खुलुमनानै खेबसे लोंनो हागोन ना मा नै जोंहा मोदोम गिदिरथार जाबायना सिखारनो हायाखै लाजिलायदों लाजिनालै बर'सो गामिनिसो जाबाव सोरानि मिथिबाय दे सिनायबाय आं नोंखौबो सिनायबाय आं सब सिनायबाय आं माजों फैदों नोंसोरो लाबोदो भारा आंनियाव दंफैखायो बे दंफैखायोब्ला सानबाय खाथियावनो दङ जोबथारनोसै लोगोफोर बारा गैला आं जेब्ला फैदोंमोन पुरा फुलमोन 1.5 घन्टासोनि गेजेराव माने बेफोरबायदि जोबनोसै आरो ना लास्ट बेफोरबायदि जोब्बाय बारा गैला आरो ना दिनै आङो माने फैयै आदानिसिम मोनफैबाय बेनिफ्राय आदा आं फंनैल' बाथ्रा मोनथिनो लुबैदों दिनैनि दिनाव आंबो मोनथियामोन जास्ट इउटुबावल' नुबाय थायोमोन बेनिफ्राय दिनै आं बेयाव फैनानै नुफैबाय माखासे ओरैबायदि गोजाननि मानसिफोरा फोथायनानै बेयाव माने बेनि माबाखौ लांफैदो बेनिफ्राय आदाया बेनि सायाव मा बुंनो सानो आंनो फंनैसो माने आंनि गोसोआबोथ' माने मोजां मोनो माने बयनिबो बेमार आजारा हामोबा आंनि गोसोआबो मोजां मोनो आरो माने गावसोरबो बुंदों माने हामाखैबोथ' बुस्थुआ मानसियानो जानाय नङामोन दा हामनाय हिसाबै फैदों ना मादों आं बेखौबोथ' बुंजोबनो हाया जेनेबा आइ आफाया मिथिगोन बेनो आरो जों हामनायनिखौ माखासेखौ जों लिस्ट लागासिनोखा आरो मा बेमारा हामदों बेखौ लिस्ट लागासिनो दं आरो कमिटिया ओरैनो बेसेबांसो भगबाननि अननायाव बेसेबांसो दिनालासे हाबगोन आं बेखौ बुंनो हानाय नङा जेला जेबो माबा गैया आरो माने इसोरा गावा माला बिदाय लागोन ओइ दिननो बिदाय जागोन आरो जेबो माबा गैया बेफोरबायदि आरोना बेनिखायनो सोरबाफोर फोथायनाय दङब्ला आं बेखौनो खावलायगोन दिनैनि भिडिअनि गेजेरजों माने आदायाबो जेबो बुंनो हाया मालासिम जोबगोन दिनै माखासे मानसिया हामजोब्बाय माने हामदोखौनो होनना बुंखाजोबदो जेसेबां दै लांनो फैदो सोरबाया गोदानबो दङ आरो माखासे हामबाय जोंना लोंनानै होनना बुंदों माने आंनि भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन सोरबाफोर लांनो गोसोब्ला फै लांफै गावखौनो नायनो हागोन आं बेखिनिखौनो बुंगोन आरो मानो होनब्ला मालासिम बेखौ हरनो हागोन बेनि जेबो गेरेन्टि गैया नालाय गेरेन्टि गैया नालाय गावसोर बिदाय लाबानो गैला आरोना गोजोनबाय आदा बेखिनि बाथ्राखौ मोनथिनायनि थाखाय बे बासआ भकतपारानि जोंनि उदालगुरिनिफ्राय जा बेमार जादों गासैनियाबो हामजोबथोंसै आङो बाक्सानि अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द